नोंसोर थांदोंमोन माथो थांदोंमोन दा माबानो थाइजौ गायनो हायाखै फैसा हैनो थांदोंमोन नोंसानो गैया जासि हरफिनदोंमोन दा मोनाखाबाय बजासो हरफिनग्रा जायो नामा औ सान्दुं खामनैसो मोनबावबाय आं मोखाङावसो ना मायाव होनो ए गुफुरानो जालायसिगोन नामालै नोंलाय सोरबा सिख्लाफोरसो फसायसिगोन बेबायदि गुफुर जाबा मा लाबो आंनो दै गिलाससो मोजां लाबोलाय फ्रिजनि दै दंना गैया बेनिनो बेनिनो दा हाब थांनायखौ मोनथिगौलायो लासैलै खुलुमबाय प्रानजित आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बोरै दं खबर सबरफ्रा प्रानजित बेनिफ्राय नोंना मालाय माबा जाबायदां मनिटाइस जाबायना जाबायदां ना मनिटाइस
रन्जित नोंना मनिटाइज जाबायना जायाखै गाबोनसो जागोन फुल मन' दा हाफ मन'सो जादों माने नामा दे माबायाथ' साबसक्राइबाराथ' बहुद बुरजा जाखाबाय 4, 5, 6 जाबाय माथो बहुद जाबाय आरो दे थिगानो दं आं नैबे मोनसेजों नैबे मबाइल मोनसेजों नोंनो माबा खालामना होनोसै दे लोगो खालामना हरबावबाय नै बे मबाइल मोनसेजों दे नै आं नैबो हाय होननानै हरबाय दे नै मोनसे आं नैबे मोनसे मबाइलजों हरबाय दे मबाइलखौ आरो नैबेजोंबो हरबावगोन नैबे मोनसे मबाइलजोंबो बेजोंबो हरबावनोसै अके लोगो खालामहरबाय दङबा हरबाव आंनोबो नोंबो दङबा नै नायनानै होबावबाय आं बे मोनसे मबाइलजों आं नैबे मोनसे मबाइलजोंबो लोगो खालामना होबावनोसै नैबेजों फुल माबानानै होनोसै आं दे आं हाय होननानै लिरना दं सार आपसे 1 प्लिज अच्छा किंग बॉय थैंक यू मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद औ जागोन दे आं नैबे मोनसे नैबेजोंबो हरबावगोन दे नैबेजोंबो हरबावगोन नोंनो किंग बॉय आपका मैं देख रहा हूँ आपका कैसा हो गया देखता हूँ आपका वीडियो हो गया पास तो है आपका आधे फुल मन' जाबानो डलार हाबो नामा हाबालै फुल मन' जायोबाबो हाबा नोंना आरो थांबावनांगोन मोनसेबाव $100 जानांगोन गासैहाय $100 बैजों मोनसे माबा दंना डलारनि सिम्बल दंना बेयाव थुनानै नायबानो जाबाय वाइटि स्टुडिअ'आव थांनानै नायहैदो होमबानो नोङो मोनथिगोन दि नोंना बेसेबां डलार जाखो किंग बॉय आपको भी इसी मोबाइल से आपको मैं साफ करके देता हूँ ओके सपोर्ट करके देता हूँ आपको माय भाई शॉप मैं हाई करके दिया ओके मेरी तरफ से एक गिफ्ट दिया आपको आपका 21 था अभी 22 होने वाला है मेरी तरफ से किंग बॉय मैं आपको
दो तो आईडी देता हूँ, ओके। दो तो आईडी देता हूँ आपको, ओके। दो तो मैं सिर्फ हाई हाई करके देता हूँ कमेंट में, आप समझ लेना मैं दे रहा हूँ बोल के। ओके, और एक तो दिया, दो आईडी दिया आपको। आरो कमेंट नाय, औ आंनो बेनो माबा हरबाय थादोंमोन नालाय प्रानजित, ओमफ्राय आरो कमेन्ट दे नों मा होनदों प्रानजित? नङा भिडिअनिफ्राय डलार फैनाय जागोन नामासो होनदों आं। नोङो होबायल' था जिखुनु जाया होबायल' था, जेबो सिन्था खालामनाङा। नोङो माबायाव वाइटि स्टुडिय'आव थांनानै बैथिं डलार सिम्बल दंना खनाथिं, बेयाव थुनानै नायबानो मिथियोदि नोंहा डलारा बेसेबां हाबखो। गासै $100 जानांगोन टटेल। लक्ष्मिता आंनि राजिब बर' आंनि एलबिआव फैनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर। लाइक होनायनि थाखाय साबायखर। लक्ष्मितानिसिमबो गोजोननाय थाबाय। राजु 5 लाइक होनायनि थाखाय जोबोर जोबोर। प्रानजित बर' माने नों होबायल' था, दानो मोनालै फैसाखौ, इमान हस खोथा नङा। $100 जाथारनांगोन गासैहाय प्रानजित, $100 जाथारनांगोन, अब्लासो नोङो फैसा हायो आरोखि नोङो। नङा बेसे थांखो वाइटिया आङो नैबे साननै सानथामनि, आं हप्तासे हमबाय, हप्तासेनि गेजेराव आङो कमप्लिट खालामजोबसिगोन माबाया। दा आंनो नांबावगौ 270 नांबावगौ आंनो माबाया गासैहाय वाइटिया 270 नांबावगौ। दा नांनाय नंलादां बारा, दा नै दहाय हरावबो होबाय, नै दाबो होगासिनो दङ। बेखौ नायनानैबा जेनेबा आङो दे जिखुनु जाया जाबाय थासिगोनलै बे साननैसोनि गेजेराव। बेनिफ्राय लक्ष्मिता नोंनो रदै नायनि आंजों लोगो दंनाय लक्ष्मिता, आं नोंनो नैबे प्रानजित आदै, आं बेंक एकाउन्टआव हाबनानै बाथ्रा बुङाखै, जायखिजाया खोमदोन बाग्लारि नमस्ते नमस्ते, खुलुमबाय खोमदोनसिम दिनै बेखौ होनदों आदै बे एकाउन्टनि हाबनायनि खोथाखौ बुङाखै, जायखिजाया ओरै फुल माबा जायोबानो नोंना, जिखुनु जाया नों भिडिअ होयोब्लानो नोंना एडभार्टाइज फैखागोन आरो। नोंना फुल जानाय लोगो लोगोनो जिखुनु जाया नों दानो हगारबानो दानो एडभार्टाइज फैगोन नोंनि माबायाव, नोंनि भिडिअ'आव। होमबानो सानना लाखा बेहा मन' जाबाय होननानै आरो। आंनियाथ' बारा थाङाखै दासो, नै 250 ना 300 बिदि जादों आरो डलारा। बेनिफ्राय प्रानजित, औ माने लक्ष्मिता दंना गैया? लक्ष्मिता प्रेजेंट है कि नहीं? लक्ष्मिता प्रेजेंट है कि नहीं मेरे लाइव स्ट्रीम में? खोमदोन, ओमफ्राय मर्निं ब्रेकफास्ट खालामना खालामाखै? राजिब बर' राजिब बर' नोंनो माबाखौ नायनो दै, नोंनियाव नैबे मबाइलजों आङो मोनसे हरनि दे माबा
आइडि मोनसे हरदो दे। नै राजिब बर' नोंनो आङो मोनसे माबाखौ नै भिडिअखौ नायना होबाय। भिडिअखौ नायना होबाय राजिब नोंनि भिडिअखौ नायनानै होबाय नैबे आंनि माबाजों मबाइल गंसेजों नै दे नै नायनानै होबाय। आं हाय होननानैल' दोनबाय दे राजिब हाय होननानै होनोसै दे ओरैनो आरोखि जेनेबा दे नोंनि भिडिअ आङो मोनसे माना हरबावबाय मोनसे आइडि हरबाय मोननै हरगोन दै राजिब नोंनो मोननै हरगोन दे नै आं हाय होननानैल' लिरनानै दोनदों दै खिन्थु राजिब नोंनो आङो मोननै हरबाय दे आरो उनफ्राव आरो मोनबावगोन उनाव आरो बिदिनो मोनबाय थाबावगोन आं नोंनो दिनैहाय मोननै हरबाय आरो उनाव हरबावगोन बिदिनो लोगोआव थाबाय था बेनिफ्राय आरो माबाया बहा थांखो लक्ष्मिथाया खारबाय नामा सोर सोर दङ दे अके नै आंनि आइडिखौ सोर सोरनो नांगौ एसे खोन्थाहर आं नोंनो मोननै हरबाय दे राजिब बेनिफ्राय सोर सोर दङ एसे कमेन्ट हर सोर सोरनो आइडि नांगौ बेनिफ्राय माबाया थांबाय नामा प्रानजित थांबाय नामा मर्निं ब्रेकफास्ट खालामबाय नामा खोमदोन अभी तक बिस्ना में है क्या राजीव बिस्ना में बैठ के मैं अभी लाइव दे रहा हूँ क्या करूँ कोई टेंशन नहीं बिस्ना से ऐसा है ओमफ्राय र' माबाखौ खोमदोननिफ्राय आं नोंनो हरनि दे खोमदोन नोंनो मोननै आइडि हरगासिनो दङ नांगौना नाङा खोमदोन बाग्लारि नोंनो नांगौना नाङा आइडि खोमदोन बाग्लारि नोंनो आइडि नांगौना नाङा खोमदोन बाग्लारि नोंनो आइडि नांगौना नाङा नांगौबा नांगौ होनहर नाङाबा नाङा होनहरदो नांगौबा हरनोसै नाङाबा
होला खायसे आइडिखौ नाङा होनना बुङो ओंखायनो सोंग्रोनाय थाबाय मेरा डिवाइस एक बार चेक करके देखो ना मेरा डिवाइस एक बार चेक करके देखो क्या देखना है आपको बोलो क्या देखना है आपका डिवाइस में मेरा व्यूज़ कितना गया है लिसन करके देखो आ रहा हाँ देखता हूँ अच्छा लासै लासै इसमें 17 व्यू नोंनि महर में आ गया आपको 26 आंनि 55 30 35 42 ऐसा आ रहा है आपका ओके 45 42 33 30 55 ऐसा है आएगा साइड अच्छा से वीडियो डालते रहो आएगा अच्छा सा गाना लगा दो शॉर्ट शॉर्ट दे थैंक यू अन थाफैबाय थानायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर
मन' जाबावनांगोन मन'नि उनावसो नोङो एप्लाइ खालामनो हागोन। बहुत लंबा सफर, बहुत लंबा सफर, फिर भी करना होगा। सुबह का नाश्ता हो गया क्या? कितना साल में मेरा मनोरंजन होगा? आदा कितना साल मतलब आप देते रहो, इसका कैसा काउंट करेगा? काउंट करने से फ़ायदा नहीं है, डालते रहो, जब होगा होगा। एमबि दङ, माने फन फैना होदों, फन फैदों नालाय उफाय गैया रायलायनांगौ जायो। ओमफ्राय लक्ष्मिताया दसेनो खारबाय, नोंनो आइडि हरनो नागिरदोंमोन आङो, नांगौना नाङा? नांगौना नाङा? नैबे मबाइलजों नोंनो आइडि हरनो नागिरदोंमोन, नांगौना नाङा? सरि लक्ष्मिता, नोंनो नांगौना नाङा हर आरो दे होमबालाय नै हरगासिनो दं। खायसे नाङा होनो बुङो नालाय, आइडिखौ नाङा आंनो। खन्थाइ गयारि गुड मर्निं, आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर, गोजोननाय थाबाय। अन्नानै लाइक होना होदो आरो दसे सम आंजों हेफाजाब होफैदो। दिनै सानडे स्पेसियेल, नोंसोरनो गिफ्ट हरनो नागिरदों आङो। नै आं लक्ष्मितानो मोननै आइडि हरनो नागिरदों। अके, अभी मैं दे रहा हूँ। आयरन गोनां मैगं थास' आरो कलम बिजौ। ओके, मैं अभी साफ करके दिया, एक ठू। ओके, और नया अभी दे रहा हूँ मैं। हाय होननानै लिरना दोनबाय दै, हाय होननानै होनसै दे, ओरैनोल'। हाय होननानै होना होबाय आङो। अके, हाय होना होबाय कमेन्टआव। लक्ष्मिता, नोंनो आङो हाय होननानैल' होबाय दै। अके, औ कमेन्टखौथ' फरायखायो, मानो फराया जानो। मा होदों? जारलाहाय आदा, आइकन
नोंनि माबाखौ नोंनि मैगंखौ नायनानै फरायदोंमोन आरो आं। आं नोंनो मोननै होबाय दे लक्ष्मिता। अभी मैं 2 आईडी दिया, बाद में और मिलेगा। दिनै डिउटि गैया नामा? दङ दा माबासोआव थांगोन 12थासोआव थांगोन। 12थासोआव ओंखारलांगोन दिनैहाय। माने आंहा डिउटिया ओरैबायदि दा रेल स्टेसनाव थांगोन, रेल स्टेसनाव थांनानै टिकेट दाननांगौ। टिकेट दानगोन गाबोन जोङो बोराय बुरि गथ' फिसाजो आंना माबायावसो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव माबा मोनहैबाय, मा होनो एडमिसन मोनसिगोन आरो बेयाव थानाय एडमिसन खालामहैनांगौ। बेयावसो मोनहैलायबाय बेसेबांबा गोजानाव जारलासो, गाबोन थांनांगौ। बेनिफ्राय टिकेट दानखांनानै डिउटियाव हाबहैगोन आं। माबायाव गभर्नमेन्ट कलेजाव मोनदोंलै फिसाजोआ, गाबोन फुङावनो थांनोसै 8थासोआव ओंखारलांसै बिनिफ्राय न'निफ्राय। बेनिफ्राय एडमिसन खालामना फैनांसिगोन, उफाय गैया। बेनिफ्राय मोनजाखांबाय नामा फुंनि ब्रेकफास्ट लक्ष्मिता? सुबह का नाश्ता हो गया क्या? सुबह का नाश्ता। उदैफोरा सानै नामा? उन्दैफ्रा सानै नामा आदा? आंथ' जायाखै आदा। गथ'फ्रा सानै हिनजावसाया गिदिर, हौवासाया उन्दै। बोरायबायलै गथ'फ्रानो मालाय। आंबो दैल' लोंदों, आंबो दैल'थार। दैल' लोंदों आं, साहा लोङा माने फुङाव। आंनो ओंखामल'सो नांगौ। ओंखाम मोनजाबाथाय खारबाय, ओंखाम मोनजाबाथाय आरो टेनसन खालामखाला आरो आं। हिनजावसाया नै देग्लाय डिग्रियाव फरायसिगोन। हिनजावसाया डिग्रियाव फरायसिगोन, हौवासायाबो कलेजाव देग्लाय कलेजाव आगान होजेनबाय फिसालाया। फिसालाया उदालगुरि कलेजावनो देग्लाय। आं प्राइभेट माबायाव होआखिसै, प्राइभेट कलेजफ्राव होआसै। फैसा थाखा बिराद नांगौ जायोना प्राइभेट कलेजफ्रावबो, नंखायनो होआखिसै आं। फिसाजोखौ होदोंमोन आङो 11, 12खौ प्राइभेट कलेजाव। बिराद फैसा थाङो माथो, बिराद फैसानिसो खोथा। ओंखायनो होला माबाखौ, कलेजफोरखौ आं माबाखौनो नागिरबाय, मा होनो गभर्नमेन्टनिखौनो नागिरबाय आरो। गभर्नमेन्टआनो जास्राबाय माबायाव, क'क्राझाराव मोनहैबाय नै फिसाजोआ गभर्नमेन्ट कलेजाव। ओमफ्राय नोंस्रालाय साबेसे लक्ष्मिता? नोंस्रा साबेसे नोंसाना गथ'फ्रा? आरो मा मा फरायखो? जोंहा गैथ'वा आदा गथ'। नंगौ नामा? दे। गैयाबा एडप्ट खालाम, मालायनिबाबो खां।
नोंस्रा गैयाब्लाबो गथ'खौ खांनांगौ। जुदि नोंस्रा गैयाब्ला आरो जेबो लाजिनायनि खोथा गैया। गथ'खौ खांनांगौ आरो मोनखायो मोनो माबाफोरखौ एसे माबा खालामबानो मोनो। एसे खस्थ' खालामबानो जेनेबा नोंस्रा गैयाब्लाबो माबाजों चेनेलनि गेजेरजों मोनो। आंनि लोगोफ्रानो सानै गैयामोन बिसोरनाबो जानाया 1 इयारल' जादों र' आदा दे जेबो नङा। बे नोंसोरनिसो मामला फेमिलिनि मामला आरो बेफोर जेबो नङा। माब्ला गथ'फ्रा देरहैखो माब्ला कलेज मोनहैखो फात्ताखौ मोनलायासै एकदम खस्थ' खालामै बापरे बाप। इंलिस मिडियामाव होनायनि खोथा एकदम फुङावनो लांनांगौ। फुङाव खेबसे लांदो सानसुआव खेबसे लाबोदो जाहोहैदो बाब जिबनाव बिराद खस्थ' लाबोदों आं गथ'फोरनि थाखाय। थांलाय फैलाय जि सोंनाय बायदि एकदमबारे स्कुल न' एकदमबारे अखा हायोब्लाबो सान्दुं दुंदोंब्लाबो जारला। मा स्कुलल' आरो टिउसनावलाय टिउसनावबो आरो होबावदो। दे आदा जोबोद मोजां जादों बिदि बिफा मोननोबो खाफालनि नांगौ आदा। है बाब गोदोनासो मोनखाजोबनाय जोङो माने। खोमदोन बाग्लारि बेनिफ्राय आं दहायनिफ्रायनो सोंबाय थादों नोंनो आइडि नांगौना नाङा होननानै खोमदोन आइडि नांगौना नाङा। आईडी चाहिए ना नहीं चाहिए बोलिए कमदन। तुमको आईडी चाहिए या नहीं बोलो। नै जोंहा लक्ष्मिथाया मर्निं हरदों फुंजा गोजोन फुंबिलिखौ बरायहरदों। अनाना दे थेंक एस बर' लाइक होनायनि थाखाय साबायखर गोजोननाय थादों। बेनिफ्राय देग्लायथाव एस बर'खौ 28 38 भिडिअ आं नोंनो मोनसे हरनोसै दे माबा एस बर' आदा आं अन खालामना बाहेरायाव दं दे थेंक इउ एस बर' नोंनो आङो माबा हरनो नागिरदों दे गोदान लोगो थेंक इउ आं नोंनो आइडिबो हरबावसै नै दे एस बर' नोङो आंनि मेन माबायाव कमेन्टल' लिरनानै हर। नै जोंहा लक्ष्मिथाजोंबो लोगो खालामहर नै लोगो जाहरबानो नोंबो लोगो मोनफिनगोन दे। आं हाय होनानै हरबाय दे एस बर' आं नोंनो हाय होनानै हरबाय। 29 जासिगोन नोंना अके बेनिफ्राय
आरो हरबावगोन ब्लु नांगौ न अके ब्लु होनोबा ब्लु नांगौबा ब्लु होनोसै नै आं ब्लु होनायनि मनिटर एड होबाय दे ब्लु होबाय आं एसबाराव नोंनो होबाय आङो ब्लु होना होबाय आदा आंना लोगोआवनो खमथार आदा दे थेंक इउ आं नै नोंनो सानै हरखाबावबाय दा मिथिबायना सानै हरबाय आङो दे लासै लासै जागोन दे जेबो नङा सिन्था खालामनाङा जालांखायो आंनाव कमेन्ट होनानै दोन मिथिबाय आंनि माबायाव आं नोंनो मोननै माबा हरबाय आइडि हरबाय दे एबार नै 30 जाबाय नोंना अके आं हाय होनानैल' हरदों नै इसो राजिब मोनखौबो खालामना हो राजिब नोङो लोगो नांनो नाङा नै एस बर' दङ बिसोरजों बेजोंबो लोगो जाहर खन्थाइ गयारि बाय आं बाजाराव थांनोसै दे दसे समबाबो आंखौ हेफाजाब होफैनो थाखाय जोबोद साबायखर खन्थाइ मोनैनिसिम गोजोननाय थाबाय एसफोराव 2 मिनिट्स नायदो भिडिअखौ अब्लासो साब थायो नोंनियाव बा डन उनावनो आनसाब जाफिनो लक्ष्मिताया बुंहरदों एसे नायनानै हो एसे गोलाव अब्लासो नोंनाव माबाया लोगोआ थागोन नंखायनो बुंहरदों आरोखि एसे आब' खन्थाइ बेदर लायनो नामा होन मालाय बेदर लायनो थांनो नागिरदों खन्थाइआ दिनैहाय सानदे स्पेसियेल दां सानदे स्पेसियेल न्यू फ्रेंड ज्वाइन करो मेरा साथ संग्राय सान्द्रि लायनि संग्राय सान्द्रिसो लायगोननो आं बेदरबो लाबोगोन लोगोसे नङा होमबा दे थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंसोर रायज्लायथ'बाय थादे आं खिनो ओंखारदों बिराद खिनो ओंखारदों खिना फैग्रोनि आं अके
मैया सारनि भिडिअ'आव कमेन्ट हर खारजोब्बाय नालाय बयबो खारजोब्बायसो नामा सोर सोर दङ एसे कमेन्ट हरलाय नै आं कमेन्ट हरदों लक्समिता कमेन्ट हरबायनो लक्समिता जोंना एस बर'आ सिन्था खालामनाङा आंनियाव मेनाव माबायाव आंनियावबो कमेन्ट हरनानै दोननांगौमोन मिथिबायना एस गय आब' सना जाफैदो गय आब' सनाच जाफैनाखै थाथ' मा बुंखो जागोन दे आदा आंनाव कमेन्ट हरनानै दोन होनदों आंनियावबो अके आंनि भिडिअ होमब्लानो आङो 2 मिनिट नायना कमेन्ट हर आब' 2 मिनिट नायनो होदों जोंहा लक्समिताया 2 मिनिटबाबो नायनानै हो होमबा नोंनि माबाया साबा माबा थाङा आरो दैयाव थाङा नङाबा आनसाफ जानो नागिरो 2 मिनिटबाबो नायनानै लोगो खालाम अब्ला मोजांसिन जायो आरो आन जानाय लोगो लोगो माने नोंहाबो लस बयहाबो लस बेनिफ्राय एस बर' बबेनिफ्राय नोंहा मा जायगानिफ्राय लोगोथ' मोनबाय थासिगोन नालाय ओंखायनो एसे सोंहरलायबाय आरोखि दै गाज्रि मोननाङा मा जायगानिफ्राय जेनेबा बबेनिफ्राय नोंहा न'आ मा जायगायाव एसे खोन्थायोबा मोजां जागौमोन आंथ' उदालगुरि टाउन खाथिनि गामि आरो जेनेबा टाउन खाथिनि गामि आंनिया गामिया जाहैबाय उदालगुरि टाउन खाथिनि आदसा एस बर' आब' दासो सफैदो सर्ट भिडिअ'नि कमेन्ट मोनथोसो सर्ट भिडिअ'सो मोनदों न कमेन्टखौ एस बर'आ खोन्थाहराखिसै माथो बबेनि होननानैबो सोंहरबाय थादों आङो मा जायगानि मा जायगानि होननानै सोंदोंमोन आङो माबाखौ कमेन्टखौ मोनफिनाखिसै अननानै खोन्थाहर सोंलायनोथ' नांलाया अब्लाबो जेनेबा ओरैनो खोथा रायलायनो मोजां मोनो
थाखाय ओरैनो रायज्लायदों आरो जिउ नों साया माया दान्दिसेनि लोगोखौ लानानै आं गेले जाग्रा जिउ नों साया माया दान्दिसेनिल' नोंखौ लानानै आं गेले जाग्रा सुखुनि समाव रंजा खुसि दुखुनि समाव आगै एज साब खालामबाय दे नोंखौ लोगो खालामबायनो आगै एज साब खालामबाय दे नोंजों अनला अमा बेदर भाजि टेस्टी ओके भाजि टेस्टी का देख लिया लोगो खालामबायनो लक्ष्मिकाया दिनै मा ओंख्रि जागोन लक्ष्मिता दिनै आदा दे थेंक इउ राजिब उन थाबाय थानायनि थाखाय गोजोननाय दङ बेनिफ्राय सानडे स्पेसियेल माबाफोर जागोन नामा लक्ष्मिता दिनैनि खानाफ्रा एसे मोजां जागोन नामा राजिब दिनैहाय माबाफोर जानायनि टारगेट दं नामा हम तुमसे प्यार इतना है हम नहीं जान से मगर जी नहीं सकती तुम्हारे बिना हम तुमसे प्यार इतना बे ससेल' दै गासैमोन बुरजाथ' हाखाया बुरजा हाया दै ओरैनो ससे जि होनो आरो बाथरुम सिंगारसो नालाय बाथरुम सिंगार ओंखायनो ससेल' हायो
प्रिति खुलुमबाय खुलुमबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय खुलुमबाय खुलुमबाय नमस्ते गुड मर्निं जोबोर जोबोर साबायखर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बेनिफ्राय जोंहा नै गोदान आलासि फैनानै दंफैयो प्रिति ओंखामखौ गैया मोनजाथ'वाखै जोंना नोमबाजैया संगासिनो दङ मा संदोंथाय आं दा बाय थाथ' दे आं दे जेबो नङा 14 क'र हरबाय ने लाइक थेंक इउ 14 क'र लाइक होनायनि थाखाय आंनिफ्राय बस्था बस्था गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बस्था बस्था हरबाय लाभ इउ बाहेरायाव थांनो गोनां दं प्रिति मोनायाव फैया दा दसे 6 बाजियाव दे 6 बाजियावथ' आङो गारियावसो थाबाय थागोन 6आव 6निफ्राय 7आव आङो गारियावसो थाबाय थागोन दे थेंक इउ नै जोंहा माबाजोंबो लोगो जाफा दंना गैयाथाय एसबरआ खारबाय नामाथाय जोंना एसबर दंमोन दे जेबो नङा अबावबा थांगोन नामा नोंसिनि माबायाव गाबोन थांगोन जोङो गभर्नमेन्ट कलेजाव प्रिति गाबोन आङो नोंसिनि क'क्राझाराव गभर्नमेन्ट कलेजाव मोनबाय आंना फिसाजोआ गभर्नमेन्ट कलेजाव मोनदों ओंखायनो गाबोन थांगोन नोंसिनि क'क्राझाराव बेयाव भिडिअ खालामहैनोसैलाय खाफालाव दङब्ला लोगो मोनगोन आङो 1थासोआव सहैगोन गाबोन सहैगोन फिसाजो हिन्जाव आं थांगोन क'क्राझाराव ओमफ्राय आदसा आं दिनै एन्ट्रेन्सनि थाखाय थांगोन आदा क'क्राझार CITआव नङा आङो CITआव नङा आङो माबायावसो गभर्नमेन्ट कलेजाव थांगोन माबायाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बे माबा खाथियावनो दा क'क्राझार रेलवे स्टेसन खाथियावनो जायो दा ने एसे खोन्थाहरलाय आं बेयाव गाबोन थांगोन आरोखि गाबोन जोंना ट्रेना 1थासोआव सहैगोन क'क्राझाराव बेनिफ्राय एडमिसन जाखांनानै डाइरेक्ट बाजै हटेलाव ओंखाम जाबाय आरो रिटार्न ट्रेनावसो नालाय मा गारियाव औ रेलवे स्टेसन खाथि आदा औ बेयावनो बे खाथियावनो आंना फिसाजोआ बेयाव फरायसिगोन आरोखि डिग्रिखौ बेयावनो फरायसिगोन उफाय गैया माबा बेयावसो सहैबाय खाथियावनो एसे गिदिर कलेज दङ जोंनाव बेयाव मोनाखिसै माबोरै सहैखो बुजिनो हायाखिसै आं जारलासो मोनबाय आं थांलाय फैलाया खम गोजान उदालगुरिनिफ्राय आयौ जोंहा बाबुआ साइन्स कलेजाव मोनबाय दे नोंस्राबो माबा डिग्रि फरायो नामा हा प्रिति नोंस्राबो डिग्रि दे मोजां आदा एसे बेलेग जायगानिबो बाहेरायाव लानाया मोजां औ BCA आदा दे थेंक इउ आंहा एसे गसे गैया फंबाय आदैनि फिसालासो आच्छा CITआवबो ट्राइ खालामगोन दिनै आच्छा CITआबो माबा जाबाय ने CITनियाबो
अपेन जाबाय नामा खालामनानै होनांगौमोन फिसाजोखौ CIT आवबो खालामनो हागोन नामा माबाखौ अन जाबाय नामा होनदां CIT नि माबायाबो एन्ट्रेन्स जागोन दिनै आदा आदसा रिजाल्टनि दे जेबो नङा केन्देलाव औवायानो गैया माथो गभर्नमेन्ट कलेज मोजां दे आदा क'क्राझार इउनिभारसिटि जाबायनो बेबो होनोसै बेयावनो माथो खालामबावनो ने थेंक इउ बयनिसिमबो आं नै खामानि मावनांसिगोननो अननानै हिन्जावा नङाबा जोंलायगोन आंना एसे राग फैया हिन्जावाबो थेंक इउ बयनिसिमबो होदो आदा उदालगुरिनि बाहेरायाव जाबा मारै बेयावनो होहैनोसै उफाय गैला क'क्राझारनि बारहावाया क'क्राझारनि बारहावाखौबो नायनोसै उदालगुरिनि बारहावाखौथ' जेनेबा लकेलनिया लकेलनि थाबाय क'क्राझारनिखौबो मोनथिथोंसै एसे जेबो नङा मानसिनि जिबनावथ' आरो बिदिया जाखायो दे आदा बाय थेंक इउ आंबो नै दोननोसै माने माबाया अमाया बोरैबा जाजोबबाय